बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहाथे शान्तिपूर्ण भाबै रायजोफोरा गाव गावनि भटखौ होयो कुनु दावराव दावसि खालामालाखैनो शान्तिपूर्ण भाबै जाहाथे इलेक्शना जानानै थाङो आं बयबो रायजो राजा भटार्स रायजो राजाखौ आं खावलायहरबाय। आं गोजोननाय मोनदों दिनै 58 नं तामुलपुर विधान सभानि जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव आं गावनि जे भट सेन्टार बेयाव फैनानै आङो हेलिकप्टारनि सावगारियाव भट होबाय आरो गावखौनो गोजोननाय मोनदों। जेहेतु तामुलपुरसिम जे रायजो राजानि थाखाय दिनै बे समाव मा मेसेज आं बेखौनो मेसेज होगोन जे तामुलपुर विधान सभा समष्टिनि सिङाव माखासे खामानि मावनो गोनां दं आंनि नोजोराव दं। बेफोर जाहैबाय तामुलपुरनिफ्राय ओरैजाय गरेस्वरथिं थांनाय लामायाव दिनै पुथिमारि दैमायाव दालां गंसे नांगौ जगमारि आरो बरबथार घाटआव ओरैजाय गुवाबारिनिफ्राय कुमारिघाटा थांनाय लामायाव बाल्थि दैमा आरो मथंगा दैमायाव दालां नांगौ दिमला दैमायाव दालां नांगौ बरलिया दैमायाव दालां नांगौ दारांगा दैमायाव दालां नांगौ सुक्लाय दैमायावबा दालां नांबावगौ बेबायदिनो बिभिन्न आजि दिनै माबा दैमाफोर दं बेफोराव दालां बानायनाय बिनि उनाव दै खुरखानायखौ होबथानाय आरोबाव भारत भुटान सीमायाव थानाय जायफोर गामि सा ओनसोलनि बेयाव लोंनाय दैनि माने गोजों दै लोंनायनि बेबस्था खालामनाय बेबायदिनो जायफोर सेंग्रा सिख्लाफ्रा बेकार जानानै दं बिथांमोनखौ बोरैहाय खामानिजों बिथांमोनखौ जड़ित खालामनो हायो जेनेबा ITI कलेजनि थ्रुयै नोङो आखाइनि खामानिफोरखौ बिथांमोननो जाहाथे जायफ्रा इन्टारेस्टेड एडमिसन होनानै बिथांमोनखौ आखाइनि खामानि फोरोंनांगोन बयबोथ' साख्रि मोना सोरबा प्लाम्बार जागोन सोरबा इलेक्ट्रिशियान जागोन सोरबा ड्राइभार जागोन सोरबा गारि मेकानिक जागोन सोरबा माने टिभि मेकानिक जागोन सोरबा माने टाइल्स मिस्ट्रि जागोन सोरबा मा होनो टेइलार सेक्टराव खामानि मावगोन बेबायदिनो आखाइनि खामानिखौ जुदि बिथांमोननो जों होनो हायोब्ला लामा दिन्थिनो हायोब्ला गाव गावनि जिउ खांनायाव बिथांमोना समस्या जानाय नङा बयबो मानसिहा दिनै माबा मोनसे खामानि मावनो थाखाय सुबिदा थाया जेरैहाय सोरबा बेफार बानिज्य खालामनो गोसो जायो माने फाइनान्सियेलि एसे क्राइसिस सोरहाबा मोजां खेथि खालामनो गोसो थायो हायानो गैया बेबायदि बेकार लामा आन्दायनाय सुबुंखौ बोरैहाय जोङो माने खामानियाव माने सोनो हायो बिनि थाखाय आङो जेसे हायो आंनि केपासिटिनि गेजेरजों आङो नाजागोन। दिनैनि दिनाव रायजोफोरखौ मा खालामनो लुबैयो? आं बेखौनो खावलायगोन दिनै 58 नं तामुलपुर विधान सभा समष्टिनि उफ्रा बिसायख'थियाव आं सासे उदां बिजाथि आरो बे उदां बिजाथि हिसाबै आङो रायजोखौ खावलायगोन हेलिकप्टारनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहाहो आरो देरहाखांनायनि उनाव आङो आंनि केपासिटिनि गेजेरजों जेसे खामानि मावनो हायो तामुलपुरखौ जौगानायनि थाखाय आं खामानि मावगोन बेखौ आं रायजोफोरनो खोथा होदों। 80,000 प्लास भट लानानै आं देरहागोन। डेफिनेटलि इउ पि पि एल।